Hey, nung ang nakita nama pulis lan sangwa. Ha? Blazing hanan tiro na ron. Huwaku blazing hanan ni tiro ni खालामो. Fire लिरबाय थानाबा. खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ गासिबो खनसे बरायफैनाय थाबाय आसा खालामो बयबो मोजाङै दं लोगोसे आंबो मोजाङै दं बे समाव आं दंफैयो जोंनि गगामुख हालाम बेवहाय आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ लाबोनो नागिरदों आरोना बे भिडिअखौ नोंथांमोना थाम्बनेइल नायबाय एसेब्लाबो हमनो हाबाय जानांगौ आरोना थ' बेबायदि भिडिअआ माने बेबायदि आरोना काहिनिया माने जोंनि बर' समाजाव माखासे जोंनि बर' समाजनि माखासे माने आयेन कानुनफ्रा माबायदि जाखो माने समाजनि बेबस्थाफ्रा माबायदि जाखो ओरैबायदि गुरुं जाबाय नामा हाबा जाखांनायनि साननै सानथामनि उनावनो बा गथ' सासे सानै मोनखांनायनि उनावनो गोबां माने बेबायदि खारो आरोना थ' बेबायदिनो जोंनि नैबे धर्म जानावबो बिदिनो खारबाय आरोना बेखौनो बोरैबायदि बिदि खारलायनाय जाखो मानो खारखो सोरजों थांखो बबेयाव दंहैयो बिथाङा दा नागिरनानै आन्दायहारा आरोना फिसालाबो साथाम दं फिसाला फिसाजो गथ' साथाम दं आरोना दा नायबा मिथिगोन सोर दं ओमफ्राय दा बे फंबाय आंखौ भिडिअ बानायनो लेंबोनायखाय नोंथांमोन बे भिडिअखौ देखायजानो नोंथांमोना बबावबाफोर नुबाय बायोबा दा ओमफ्राय स्पेसियेलि जोंनि गुवाहाटियाव थानाय माखासे जोंनि एक्स एनडिएफबिनि माखासे जोंना समाज फोसाबगिरि बिथांमोन दंना बिथांमोननिसिम एसे खावलायनाय आरोना जुदि भिडिअखौ नुदोंमोन नोंथांमोनाबो नैबे माबाखौ नायनानै भिडिअखौ नायनानै एसेसो सं दानलायनानै दिहुननानै हरोब्ला एसे मोजां जागोन आरोना आं कन्टेक्ट नाम्बारफोरखौ गासिबो होनो हागोन नोंथांमोना नायनानै एसेसो हेफाजाब होबानो जाबाय आरोना जोंनि बर' समाजाव जाहाथे बेबायदि खामानिया गले गले बेबायदि जाबाय थानो हाया बिनि थाखाय आं नोंथांमोनखौ गुरै खावलायनाय जाबाय आरोना जा नोंनि नामा मा नाम एसे नामखौ खोन्थाग्रोदो दे नोंनियाव खादौ नार्जारि ओमफ्राय गामिया ओमफ्राय दा बुंनाय बायदि नोंस्रा न'खराव माबा मोनसे दावरावफोर जादोंमोन नामा हौवा हिन्जाव केलेंकारिफोर जादों हिन्जावारि दाख्लै माबा आं माबा बुंदोंमोन नायखौना अबेबा खोथाखौ मानिया बियो आंनिसो उल्टा बारगा जायो बे हौवाखौसो माबा बुनो नागिरो आवगोलबो खनसे बुंबाय हौवाखौ ब्लेजों हानानै थैरनानै खालामो ओमफ्राय बे दानि बुंदों जे माने गावनि हौवा माने जौ लोंनानै दुमदाखाल खालामबाय थायो गाव दा सिखारलायनो हाया होनना बुंदों बिदि जादों नामा दा गाव होननाय मथे बिदि होनदों नङा होमबा ओमफ्राय दा सन्देह जेनेबा दानि गाव बुंनाय मथेथ' माने रावजोंबो हौवाफोरजों थाङाखै होनदों गाव खामानि मावदों ना सोरजोंबा रायलायोमोन नामा बे रायलायो रं नाम्बारफोर दङ ओमफ्राय नोङो न'आवनो थायोना बबेबा खामानि मावो आं खामानि फैदोंमोन खामानिसो जायो बेलेगावसो थायो बेसे गोबाव जाखो बेयाव थानाया आं फैदोंबा खामानिया मावदों सानब्रै मावदों ओमफ्राय 20 थारिखनो फैनांबाय बाव फुजायाव फुजानिफ्राय सानबेसेनि उनाव खारखैयो गाबोन थांदों मैया थांदों मैया मोनायाव मा नङा फुंनि 8:00 फुंनि 8:00 माबा ओमफ्राय बेयाव मा होनो बियो साब सेन्टार थांनानै बे आं बिदि होनदों थांनाय समाव हारसिं थांदोंना सोरबा लोगो दं सासे लोगो दं बिबाजैयानो गावनि बिबाजै बे बिबाजैया बहानि मानि जागोन ओमफ्राय नोंनि हिन्जावनि मेन न'आ बहाय जेनेबा सिमोननिनो ओमफ्राय मा मानसि इयो दा सारसा मानसि नोंसोरनि हाबाया बेसेसो गोबाव जाखोमोन जेनेबा गथ' साथामनि आरोना गथ' साथाम देरसिना खै बोसोर जाखो देरसिना दिनै 7 मास जासिगोन 7 बोसोर मुथते 8-9 बोसोरसो जाबाय आरोना नोंसिनि हाबाया थ' 8 बोसोर 9 बोसोरनि उनाव बेबायदि खारबाय आरोना ओमफ्राय न'खराव सोर दं ओरैनो साबेसे दं नोंस्रा दा बेल'सो जों बिमा ओमफ्राय फिसा नों नैबे बुरै माने हौवानि बिमा आरोना ओमफ्राय गाव नैबे ओमफ्राय गथ' सानै दंबावो नङा होमबा स्कुलाव थांदों हिन्जावसा ओमफ्राय दै हिन्जावसाना हौवासा बिसोरखौ लांफैयाखै आरोना नों दा मा लुगैयो फैनायखौ लुगैयो ना नांला हिन्जावफोर फैनायखौ लुगैयो आरोना जुदि फैयाबा आं फैसा आं जेसे लादों आंनो फैसा नांगौ आंनो फैसाया बिदि फैसाया लादों नामा इयो आरे फैसा लानानै खारियो बेसे लानायमोन लनखौ माबा निजेराव थायो बियो मा लादों फैसाखौ बेसे लानायमोन जेनेबा लनाव सानैबो जमा मिलायना लाखादोंमोन ना ओमफ्राय बिनि नोंनि आखायाव बेसे दं दा गासै बेसे लानायमोन होनदों फैसाखौ बेसे लानायमोन लनाव
लनाव 65 65 Oh. नोंनाव थाइसेबो गैला ओहो होमबा बे लांफाजोबदों गासिबो ओ दानि गाव फन खालामनायाथ' 15,000 लाबोदों होनना बुंदों इयो ना सोरनोबा होलांदों नामा इयो दानि मिथिया दा बिसि मिथिगौ दा बिसो गावसो मिथिगौ आरो ना ओ दे ओमफ्राय नोंजों फनाव रायलायबाय थायो मैया हरदों फनखौ दिनै मा दिनै माला सुइस अफ जाबाय मैया मा होननायमोन बियो ओमफ्राय आं माबा बुंदों आं गाम थांगोन बिदिनो होमबा दिनै फैगोन आं मिथिगौ दिनै फैगोन ओमफ्राय नों दा मा सानो जेनेबा खारनायाथ' खारबाय बेयो एसे न'खराव प्रब्लेम मोननानै गावनि गोसो बायदिबो खारबाय ओमफ्राय नों दा थानाफ्राव बिदि होनाय जादों ना होआखै केस होआखैना दा होगोन नामा केस जुदि फैयाबा होनांगोन फैबा होआ ओरैनो माब्लासिम नेगोन नोङो फैनायखौ फैबा आं गाबोन समफोर नांगौ आंनो दा आंनो खामानि दं बेलेगाव दैसो खोथाया ना गाबोन समफोरसिम जुदि फैयाबाथाय केस होगोन आरो ना थानायाव डाइरेक्ट खायो आं मोजां खोथा मानो होनबा मानसि गोमानायनि खोथा नङा होमबा नोङो नोंहा बोरै खिथायो मोनसे नोंखौसो बुथारबाय होनना बुंगारगोन नङा होमबा ओंखायनो माने नोंहा थानायाव इनफरमेसन होनाया नोंनिबो दायथ' नङा होमबा साननै गाहाम जाबाय हिनजाव गोमानाया फिसा फिसौ लानानै नोंहा हारसिंबो संसार जानो हायाना बिदि नङा होमबा ओमफ्राय दा नोङो बायसान्स जुदि रायजोफ्रा हमबाय बेबा नोंनि हिनजाव बहा थांखो नङा होमबा नोंहाबो गिनांगोन थ' बेनिखायनो थानायाव होनाया नोंनि एकदम दायथ' आरो ना थानायाव होनानै दोन ओमफ्राय र' ओरै बिमा दंमोन बिमाया खोनायानो ओमफ्राय खाथिनि सासे दं एसेसो खबर मोन्दों नामा खारनायखौ नोंहा आङो खारनायखौथ' आं माने मैया एसे सिगांफोर गुनुगानाफोर मोन्दोंमोन नामा सिगांफ्रावथ' आं एसे गुनु गाना मोनखादों सोरबा आं बिसोरखौ गाज्रि मोनगोन होननानै बुङाखै माने माने बेबो माने हौवायाबो न'आव थाबाय थानाय जाया नालाय मिथिया आरोना ओमफ्राय ओमफ्राय बे खाथि हरसे सानसे माने बे खोमायाव इयारफना फन हरबाय थायो माने रायलायबाय थायो ना रायलायबाय थायो ओरैनो मा हौवा मानसिजों रायलायना हिनजावजों ओमफ्राय दाख्लै नैबे हबै न' लुनो होदोंमोन सानैसो मानसि गावसिनि सिगाङावनो बेगाव जि लाना ओंखारलांदों हौवाया मिथिखानांगौ बै सासे आलासि बिबार जे आलासि जि लाबोआखै बेग मोननै जि लाना थांनायखौ बे मिथिखानांगौ ना हौवाया दंमोन नामा ओइदिनखालि दङ हौवाया ओमफ्राय बे माबा बै मा डाक्टारखौ मा होनोमोनलाय साब सेन्टाराव थांनो साब सेन्टाराव थांनो ब्लक बिदि जादों आरो बेबायदिसो आरोना बायनो फायबोखानांगौ जे नोंसोर साब सेन्टाराव थांनाय एसेबो जि लांनो हाना आरो बेखौसो लांनो हायोमोन आरो दिनै हरसे बिसोर गगामुगाव थाबाय आंनि आन्दाजाव गुवाहाटियाव मैया बिसोर माने मोननैसो थाबायना 9ता ट्रेन थांनो हायाना बिसोर गुवाहाटियाव बिसोर बासफोरजों थांनो खोमा ससे बासफोरजों थांबा थांनो हागौ गुवाहाटियाव गैया खोमालै आन्दासाव आंनि बाबा गुवाहाटियाव गैया बेलेगावसो बायदि मोनदां बाबा बेखिनि ओनसोलाव दंबायदोंमोन गगामुग ओनसोलावनो गगामुगाव गैयाबाबो एसे माबा दं आरो आजारानो आरो आद्राया दं बेखिनि গুৱাহাটী ঘৰৰ পৰা আহিছে না গৈ পাই ইহঁতৰ ঘৰলৈ এনে ফুৰিবলৈ আহোঁ বুলি আহিছিলে এই পূজাতে দুৰ্গা পূজাতে তাৰপৰা এতিয়া দুইজনী গায়ব হৈ গ'ল মানুহ নাই মোৰ দোকান চোকান বন্ধ কৰি মই ল'ৰাকেইটা কি হ'ব বুলি পোৱালি ল'ৰাকেইটা কি হ'ব বুলি মই দৌৰি আহিছোঁ মোৰ বুঢ়াটো নাই পোৱালি আছে নেকি তাৰ আপোনাৰ বোৱাৰীও পোৱালি আছে নেকি নাই এজনো নাই কেইবছৰ হৈছিলে বিয়া পতাটো 4 বছৰ মান হৈছে তাই কেলে পোৱালি ল'ৰাকেইটা এৰি থৈ গুচি যাব হোৱা মানে মথাটো ফোন দিয়াটোৱেই নহয় মানে হেল্ল' তোৰ মায়ে আছে ইয়াত আহি আছে এতিয়া কোন হয় মানে এতিয়া তই ক'ত আছে এইটো কওকচোন একজেক্ট জেগাটো গুৱাহাটীত কেলে গৈছে সঁচাকে না মাৰপিট কৰি জানো আপুনি কিমান মাৰিছেনো এতিয়া আপুনি কাৰ লগত গৈছে নাই আপুনি কাৰ লগত গৈছে এতিয়া কি কাম কৰিবলৈ গৈছে আপোনালোকে এতিয়া তাত গুৱাহাটী কোনটো জেগাত একজেক্ট জেগাটো ক'ব পাৰিব হ'ব ঠিক আছে হৈ যাব আমি বুজি পালোঁ এতিয়া আপুনি ঘূৰি আহিব না নাহিব ঘৰত এতিয়া আপোনাৰ মতাটো আহিবলৈ কৈ আছে আপোনাৰ মাও
এতিয়াতো আপোনাৰ মোটাটো ইয়াত ঘৰত আহিবলৈ কৈছে এতিয়া আপোনাৰ মাও আছে এতিয়া কান্দি আছে হেল্ল' কি হ'ল তই পোৱালি পোৱালি ঘৰত পালোহি মই দোকান চোকান বন্ধ কৰি নাতি পইচা চাবলৈ মানুহ নাই এতিয়া তই যোৱাই মহলে নাচালো ল'ৰাকেইটা মহলে চাই গুচি আই দল লাগিলে মোৰ ঘৰতে থাকিবি তই শুনিছে নহয় এতিয়া শুনিছে নহয় এতিয়া হা মনে মনে ঘৰটো এৰি পেলাই গুচি গ'লে ঘৰত কেনেকৈ হয় গম পালে দেখোন আপুনি এতিয়া তই ঘৰতো যাব পাৰে না ইয়াত তাত মনে মনে যাব নালাগে তই যদি যোৱাই যদি মাৰপিট কৰে নহয় তই মোক গ'লে গুচি যাব গ'লেছিলে ল'ৰাকেইটালৈ তই কেলে গুৱাহাটীত পালি গৈ গৈ তাৰপৰা তই যোৱা গম নোপোৱা কেলে তই গুৱাহাটীলৈ গুচি গলি গৈ ইমান টকা পইচাখন খৰচা কৰি পিনে তই গোটৰ পৰা বোলে টকা আনিছিলি বোলে 50,000 বোলে হেনো লৈ গুচি গ'লিগৈ ল'ৰাটো কেলে তই মাৰি থৈ গুচি গ'লি তই মোৰ যোৱা দেখিছ নহয় অকলশৰীয়া বুলি তই জান নে নাজান তই মোৰ কথা মানিবি নে নামান তই এইটো কথা ক তই যোৱাৰ লগত তুমি থাকিবলৈ নোৱাৰ তই মোৰ ঘৰত থাকিবিগৈ ল'ৰাকেইটাক লাঠানি নকৰিবি ঐ চোনা মই মৰি যাম তই আহিবিনে নহয় এইটো কথা ক খালি তই এতিয়া গুচি গ'লগৈ ল'ৰাকেইটাক কি হ'ব এতিয়া ল'ৰাকেইটাক কোনে ভাত টকা দিব বাপেকটোতো কামলৈ গুচি যাবগৈ লাগিব মই নহয় কাম চাম কৰিবলৈ মই ল'ৰাকেইটাক লৈ যাওঁ বুলি আহিলোঁ নহ'বা নাহিলোঁ হেতেনে মই দহটালৈ গ'লে একে গালে ভাত এটাৰ লগত থাকিলে একে গালে ভাত তই জানানে নাজানো এদানীত মোৰ তোক কিমান জ্ঞান দিছিলোঁ মই তই মোবাইল কি কৰিলি কেলে বিক্ৰী কৰি দিলি হয় নি তই জিন্দগী মোবাইলৰ কথা ক'বলৈ নোৱাৰিবি আকৌ আৰু মোবাইল চুবও নোৱাৰিবি যোৱাই ভাগৰ মোবাইল মই ডাইৰেক্ট কথা কৈ দিছোঁ ল'ৰা ছোৱালী যোৱাই নপঠাওঁ বুলি কৈছে মই তেতিয়াহ'লে এনেই অটখন টকা পইচা খৰচা কৰি মই এতিয়া এনেই আহিলোঁ তেতিয়াহ'লে nâng ăn mà cái đâu mà phơi lan thằng gọi hả hả ăn mà ông phơi lan nó thằng nào mà hả Bani. Dua Tiada jawab deh. Tiada jawab. Seru nora lagi kan jawab. So bener lagi for ang mana kasih berkata pergunung tamu nih bisnis kau senang nora lagi kantabai bebe dijaran kayaknya. Ampai saya kabak karga bisnis mencik gurih kalau ni ada na. Bitanga bungdeng mana gaban songkor sem jadi saya free bela.
नोंखौ बेयाव थानाय सानायाव केस होलायला होनना बुंदों नोंजों कन्टेक्टआवबो रायलायखादों जिहेतु बे माने थानायाव बिदि होलायला होनदों जुदि गाबोनसिमाव जुदि नैबे भिडिअ बानायनायखौ एक्जेक्ट दिनै 13 थारिख ना 13 थारिख जुदि 14 थारिखआव जुदि नों मोनफैयाब्ला नोंखौ थानायाव केस होगोन थानायाव जोंनि बर' समाजनि माखासे दैदेनगिरिफोर दंना बेखौ हमनानै लाना फैगोन आरोना ओमफ्राय बेवहाय मा खालामो साजा होयोना माबायदि मिटिं खालामनानै माबायदि पानिशमेन्ट होनांगौ दंसै आरोना बेनो खावलायनाया नोङो जुदि गाबोनसिमाव मोनफैयाब्ला बियो थानायावबा नैबे भिडिअखौबो हगारनाय जासिगोन आरोना बेखौनो आं नोंनि सिगाङाव बेखौ फोरमायखानाय थाबाय ओमफ्राय नैबे गथ'आ जाहैबाय बेनि फिसाला आरोना ओमफ्राय दा नैबे जेनाखि नुनाय बे बिखुनजो बे दा सिमेन्ट सापरिनिफ्राय दासो मोनफैदों आरोना बेखौ नैबे गथ'खौ लांनो थाखाय गाव खारनानैब्ला बेखौ थिनहरदों जाहैबाय ओमफ्राय हौवाया दा हरा जाहैबाय बेनो बोरैथ' हरनो नङा होमबा उसुबिदा गावनि फिसालाखौ अन्थाव बाथाव बोरै हरनो ओमफ्राय दा गाव फिसालाखौ मोनबा फैनानै सिरि बिदि थांसैमोन नामा मिथिया आरोना दा गावसोरसो मा रायलायदों मिथिया बेबायदि काहिनिया जोबोद गोगोम हाबा जाबाय गोसथोलायनाय सोरबा हाबा जाबाय हाबा जाखांनायनि उनाव गथ' सानै साथाम मोनखांनानैसो मानो इसेबां रमान्टिक जायो जोंनि बर' बा जोंनि गुबुन जाथिफ्राबो जायो थेवबो आं जोंनि बर' समाजखौनो बुंबाय जोंनि बर'फ्रानो बेखौ जों फ्राय मिन्थियो नालाय आं सानदों आरोना जोंनि बर'आवहाय बेबायदि इसिबां जोंनि समाज बेब'स्थाफ्रा इसिबां लोरबां जाबाय नामा जायनि जाहोनाव माने हाबा जाखांनायनि उनावनो ओरैबायदि माने गथ'फोर माने बिहामजोफोर खारनाय सोरबा हौवाफ्रा गुबुननि हिन्जावखौ लानाय बेबायदि गोबां माने बिदि जाबाय थागोन जोंनियाव गोदोथ' बिदि नङामोन बिदि खोनाबानो गोबां पानिशमेन्ट होग्रा दंमोन बेफोरखौ गामियावनो दबथायोमोन दानिया माने गामियाव दबथानायखौथ' बादान दोन थानायावबो बेबायदि सल्भ खालामनो हाला ओरैबायदि स्ट्रं जाबाय माने बेनिखायनो माने बिदि सल्भ मोनदों नामा बेखौ बुजिना मोनला आरोना थ' बेफोरखौ आंनिबा जोंनि समाज सिबियारि माखासे बिथांमोना बेफोरखौ गोख्रों राहा लानांगौ गोख्रों राहा लानानै बेफोरनि गासै माबाफोरखौ जोङो फोजोबस्रांनानै होनांगौ आरोना जाहाथे बेबायदि इयुनाव जाया बेबायदिबा जोङो रायजो जालांनाय ओमफ्राय गथ' गथाय खांनानै गोरों फोरोंनाया जोबोद माने साननो लागा जागोन आरोना बिनि थाखाय माने जोंनि गोरोंफ्राबो एसे सिन्था खालामनानै नायदो ভাল বুলি কৈ আছো জানো আপোনালোকক কি কথা পাতিছো কি কথা নাই পতা ইমান দূৰৰ পৰা আহি ইয়াত যে কেলে পালোহি ইমান টকা পইচা খৰচা কৰি শুন সিহঁতে কথা এবাৰ ছোৱালী কথা মৰিছে জানো গম পাইছে এবাৰ শুন আপোনাৰ ছোৱালীটো মই বোৱাৰী হৈ নাজানো 8টা 9টালৈকে শুই থাকে মোবাইলৰ কথা সেই পানী আনি দিব সদায় হাৰিব বুঢ়ী মাছটো নষ্ট বোলে খাই পাতি ধুব খাই পাতি ধোৱাৰ পিছতে দাঁত মাজিব আৰু ক'ব যাবলৈকে মই সেই নিজে ভাত বনাই খাই যায় মই একো নকওঁ লোকৰ বোৱাৰী গাড়ী নিদিয়া খাওঁ হা এতিয়া গা ধুবুলিব সেইটো পানী লৈ যায় তই কেলে পানী মুখি আছিল দুদিন দুটা আছিল কৈতা মই যায় এই কি কৰিছে কিন্তু বাছ চালে মানে দেৰি হৈ গ'লে দিন আগতে ভাত খাব গোটাই পান বৰাই থৈ যাব ভাত খাব ইয়াত মই মাতিলিবি নহয় ভাত বৰ শুনাই নাকি মই শুনাই নাই মই ধেমালি কৰি মই মনে গাড়ী দি থাক बे समाव जोङो गौराङाव थानायाव मोनफैबाय जिहेतु माने साननै सानथाम नेबाबो मोनफैनाय माने केस होनो होननानै माने एफआइआर होनो होननानै फैबाय आरोना थ' सिङाव मा लिरो मा लिरा बेखौ जों देखायबाय थाला जायखिया गौराङाव मोनफैबाय होननानै नोंथांमोन देखायबाय आरोना हौवायाबो नै अलरेडि होमारसै होमबा केस होमारसै होमारसै नैबेनो गौराङाव थानाया जोंहा हाबलांसिन आरो हाबनायखौ देखायबाय थाला ओमफ्राय दा हाबखांनायनि उनाव देखायसै आरोना मानो होनबा सिङाव बेबायदि रेस्ट्रिकसनबो दं नालाय बेबायदि भिडिअ सिडिअ लानायनिखौ गाज्रि मोननो हागौ आरोना नोंथां ओंखायनो आं माने बेवहाय सिङावहाय आंबो बिदि भिडिअ लाबाय थाला जायखिया आं नोंथांमोनखौ गौराङाव थानायाव सफैबाय होननानै देखायबाय ओमफ्राय बेनि गाबोनहालागै दिनै मा थारिखनो 15 तारिखनि उनाव गाबोन 16 तारिखआव भिडिअखौ हगारनाय जासिगोन आरोना बे समाव माने रिपर्ट लिरनो थाखाय फैदोंमोन ओमफ्राय थानायावबो स्टाफआ बहुत खम आरोना बिराद बिजि मानि थाखाय मानसियानो गैया माने मानसिया खम बेनिखायनो गुबुन सासे माने हायर हमनो थाखाय बाहेरायाव फैबाय आरोना बेनो लिरबाय थाखायो जेरावखि जाया ओंखायनो बेखौ लोगो हमनो फैबाय गौरां टाउनाव नै एफआइआर लिरबाय दानाबा एफआइआरखौ लानानै थानायाव फैसै आरोना माने थानायाव मानसियानो गैया स्टाफआ एकदम मानसिया बिराद खम बेनिखायनो गुबुनखौ हायर हमनानै बिदि एफआइआरखौ लिरबाय दा लाना थांना हैनोसैनो आरोना जिरास बानायलायबायसो आंनाव माने आं साफायना लाखाबाय जिरास बानायलायबायसो आं डाइरेक्ट
बायनानै बारनानै फै थ' लोगोफोर भिडिअखौ आं बेखिनिखौनो देखायबाय आंनि मोनसे जोबनायाव मोनसे गुरै खावलायनाय थाबाय आरोना माने जाय माने गुवाहाटियाव थानाय माखासे एनडिएफबि ब्रादारमोनहा बेबायदि केसखौ बहुद सल्भ खालामना होबाय जेब्ला नैबे जोंनिखौबो बेवहाय थानाय जोंनि नैबे ब्रादारनि माबाखौबो केसखौबो एसे अननानै जुदि हायोब्ला फट'खौ नायनानै जानबुं नाम्बारखौ थ' बे गावबो रायज्लायगासिनो दंखायो नालाय बेखौ कन्टेक्ट खालामनानै जुदि नोंसोर मोनोब्ला एसे सिगिबाय सक' खालामनानैब्लाबो नोंथांमोनहा अननानै माने एसे हेफाजाब होदो आरोना आं नोंथांमोनसिम बेखौनो गुरै खावलायनाय जाबाय लोगोसे बेजों लोगोसे आं बे भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय गासैनिसिम खनसे जाय नायदों गासैबो खनसे थेंक इउ फर वाचिं